दिनै खाकसांमा तै तंथंमा कुमलुंसों दिल्ली तंनाय तिप्रासाराव दामनि हिमबा दिनै no this is the first time ever Delhi was organized खायगा जत्तो तिप्रासाराव पक सालायमानि बिसिंते जे जत्तो सिनि त्रिपुरा हावो तंथक लायै दिनै हाय दिनो ट्रिं बिसिंगतालनो जों दासिंलायमा हायनो दिल्ली इंडियानि कैपिटलाव जों तंथकलाय दङ नरक नुगै मानखाना सिनि बैकग्राउंड रबो तंथंमा कुमलुं खाकसांमा बायगे जों दिनै लामसकलायखा जाय गोबांमा एरियानि बर' रक नट अनलि सिनि तिप्रासाराव एमनकि अरनि जे हिन्दी स्पीकिं बर' रक सुबुं जोंबो फायै दिनै मानजाक फायगा जाय दिनैनि अ प्रोग्राम नो सक्सेस फायै जों मानमा बागै बलाय बलायके हामजाक मानजाक खाकसांमा कुमलुं बाय मानखा जाय जों तंथंमा हायनो